जेबो गुरुत्तआनो गैया बे न'खर गंसेया हरनिफ्रायनो जेबो जाया लोङालासिनो दङ बेखौ जेबो गुरुत्त गैया जानला मानला संना दोङो र' आं सासे रुवाथि लाबोगोन र' एक्सट्रा आंनि थाखायल' आंनि बायदिनो संनो होजोबगोन गासिखौबो आंनि गासिखौबो खामानि मावनाय हारसिं पार्सनेलि प्राइभेट बेबायदि सासे रुवाथि लाबोगोन र' आं साला रावबो बुजियानो आंखौ गावबागावल' अं बेबायदि न'आवलाय सोरबा थानो गोसो जायोना रायज्लायनो सासे मानसि गैया मोजां गाज्रि बिमायाथ' दिन सान हर बे बेरायनाय अफिस थांनाय लोगोफोर बेनोल' आरो बे बिफङा बेनाथ' आरो हरसे सानसे रुमाव हाबना थानायानो बिजाब फरायना मा फरायो मा खालायो सासे मोजां मानसि गैया रायज्लायनो गावबा गावखौल' सिनाय साला बेनिखायनो आं थानो बानानैनो बे न'आव लोंनो खारखायो आं लोगोफोरजों सोरबा थायो नामा बेबायदि न'आव आंनि खोथा रावबो सानानो बयबो गावबा गावनिखौसो सानो आंनि बायदि आंनि हिसाबाव सोलिनायमोनब्ला बे न'खरा आरो मोजां जाबावगौमोन ओइ पद्मा जाबायना जायाखै दावदै एवनाया खासेव बायदिनो दाबो जायाखै नामा नोंना दावदै एवनायानो हा मा एसे गोबाव खामानि मावनायानो बेबायदि दैलिले रुवाथिखौबो लाखियोना बे मानसि जाथिया मा एसे दैलिले रबटसो लाबोगौमोन आं लाबो माबोरै लाबो आदा अ मा सानहाबबाय दं आदा सासे सिख्लानि बाथ्रा सानबाय दंलै आं आगै मा सिख्लानि बाथ्रा आदाया गार्लफ्रेन्ड जाबाय थोद जाम्बा होमब्लालाय सोर सिख्लानि खोथाथ' सानबाय दङ नोङो गार्लफ्रेन्ड नङाबा थोद जाम्बा बेबायदि नङा नङामोनबा नंगौ दे नों थगायदो आइनो खिन्थागोन आं आइ गार्लफ्रेन्ड थै आगै नङालै होमब्लालाय सोर सिख्लानि बाथ्रा गोसोखांबाय दं नोङो दै सासे दुगामारि माथा गरमनि सिख्ला मा औ सिखिरि आगै मैया सासे सिख्ला फैदोंमोन आंनि दखानाव बेसेबा दुगामारि आंखौ गाज्रि होननानै रायनानै थांदों बे बाथ्राखौनो गोसोखांफ्लाबाय दं आं मा सोर सिख्ला बिलाय आंनि आदाखौ रायनो फैदों सोर बियो सोर खिन्थालाय आंनो खिन्था आंनि आदाखौ रायनो फैदों बिनि जागारदों नामा आंनि बिदाखौ जे रायनो फैदों बियो मानो रायनाय दे मा बुंनो बे सिख्लानि बाथ्रा मोनथिया हसिया जानला मानला बुंलाबायदों आंनि दखानखौ मा होननानै सानखौथाय गारिनिसो सानखौ ना मानसि सानखौ साइकेल होननानै मोनथिखागौ साइकेल फाहामबाय थानाय नुखादों माबा टायार फाहामनांगौ माबा नांगौ होननानै रायफैदों मानो टायार फाहामा माबा जेसेबां फैसा नांगौ होगोन माबोरैबा मानसि सानै सिख्ला सानैया दुगामारि बायदि माबोरैबा बुंफैदोंमोन खर' गाज्रि आंबो मोजाङै बुजिखौनो मोनासै खर' गाज्रियानो बिसोर खर'आव जेबो गैया नङामोनब्ला बेबायदि बुंगौमोन नामा आं जानांगौमोन बेसेबा होखागौमोन आं जावखागौमोन बिसोरखौ मा बुंनो आरो दखाननि मानसि बेबायदिनो जानला मानला बुंजायो दखानिबानो जानला मानला बुंगोन नामा दखानिया माबा मानसि जाया नामा खस्थ' मावनानैसो जादों सोरनिबा जागारदों नामा मालायनि जायाखैना नोङो आदा बेबायदि बुंजानो खस्थ' मावनानै जादों आरो दखानिबानो जानला मानला बुंगोन नामा खस्थ' मावनानै जाग्रा मानसि बेबायदि मानसिखौ डेन्जार रायखानांगौ गोसोआव हाबखानाय आं जानांगौमोन बेसेबा रायगौमोन आं नोंथ' नांखागोन र' आं मिथिखागौ लैथोआलाय अबाव थांखो इयो खानायसिम थांदों खानायखौ मालाय गुबुन स्टाइलाव हासिगोननो माबा जोंफोरखौ कलेजाव आदा रावबो सिनायनो नागिरा सानैखौबो आंखौनो लैथो होनो लैथोखौ सिखिरि होनो माबा सिनायखौनो हाया मानसिफोरानो आरो नायसोयो बेनिखायनो एसे बेलेग देलायसिगोन होननानै बुंदों बियो नंगौ नामा औ आदा मानसिफोरा एसेबां नायो माबा नुफेरि बायदिनो नुफेरि मानसिफोरालाय नायगोनानो आरो सैथाराहाय आं बेबायदि नायबाय थाब्ला लाजिनाय मोनसै आं बेखौनो लाजिबाय बेनिफ्राय आदा आंनो एसे फैसा नांगौमोन फैसा मानो मायबा नांगौ आंनाव फेस वासआनो जोब्बाय मोखाङाव लाग्राबो जोब्बाय नांगौमोन आदा दे जागोन दे आं लाबोगोन दे नाङा आंनो फैसाखौसो नांगौ आं सक थांनो नागिरदों रानिजों बेसे नांगौ आंनाव बारा गैया आगै र' आं साननि आङो एल'भेरानि फेस वासखौ लायो बियो 150 लायो बेनिफ्राय मोखाङाव लाग्राखौ पन्सखौ लायो ओमफ्राय बियो 160 होनबा बेसे जाखो 160 जों 150 100 200 50 300 310 जागोन 310 थाखा
आंनावबो बारा गैया 500 ना 600सो दं दे हरगोन दे आं थेंक इउ आदा लाभ इउ नों बेसेबा बेस्ट आदाखा मामोन मा जाखो मा बुंनो नागिरनाय बुंनो नागिरनाय माने नै आं रितुखौ सिमाङाव नुदों ए मानोथो गोसोखांबाय थायो बेफोर मानसिखौलाय सानबाय थानायखायनो नुदों नों सानाखैलै सानाबाबो नुदों माबायदि दंबा बियो ने राजाया देरबायानो खोमा सेंग्रा देरबाय बिबो आरो बक्सिनि फिसाज्लाया बेथ' समरा समानानो जागोन ना जोंहानि लैथोजों आरो सिखिरिजों खोनागोन सुदेम गथ'फोरा न'आव दं खोमा माथो गैया रावबो गैया बिसोरनो दा खिन्था माब्लाबाबो सिखिरि आरो लैथोनो उन्दैनिफ्रायनो बिसोरनो जेबो खोन्थायाखै गुथाला मिथिगौबाबो खिन्थाखाया बियो गथ'फोरा बेफोर बाथ्राखौ मिथिब्ला गाज्रि सानगोन दुखु मोनगोन बिसोरबो दुखु मोनगोनथ' र' बिमा उन्दै दं होननानै मिथिबावब्ला बेनिखायनोथ' खोन्थायाखै बिसोरथ' जेबोखौनो मिथिबावा बिदा सासे दंबावो होननानै बेबायदिनो मोनथियानो थालांथोसै माब्लाबाबो बिसोरखौ मोनथिदाहो मानोना बेफोर बाथ्राखौ मिथिब्ला बिसोरनि गोसोआवबो गोबां सोंलु ओंखारगोन दाबोथ' बिसोर फाटनायावनो दं खोमा ने गैया बिसोरो फाटनायाव गैलानो मा फाटनायाव गैलानोथ' र' बिसोर क'क्राझारावसो फैबायनो सोर बुङा रितुमोना क'क्राझाराव थाहैबाय होनना मा क'क्राझार थाहैबाय मा होनदों रितुमोना क'क्राझाराव थाफैबायनो मा क'क्राझाराव थाहैबाय नंगौना नङाहाय माथो फैया होननानै बुङोमोन जोंफोर लिंनायावलाय फैयामोन माथो दालाय माथो क'क्राझाराव फैखो सोर बुङा जोंफोर लिंनायावबो गामियाव थाफैया दा क'क्राझाराव थाहैबाय सन्जिबा खिन्थाहरदों बेबो मिथियामोननो दाख्लैसो खिन्थाहरदों आं नोंसिनि खिन्थानो बावदोंमोन आब' रनिया सेंग्रायानो देरबाय खोमा ने देरबाय थर' बेनिफ्राय बिसोरनि अफिस न' बेफोरखौ सोरनो गारबोदोंबा ने फानबोबाय फानाखैनो सोरखौबा गारबोदोंनो आरो अफिसालाय थाखायोना बेबायदि ब्रान्स लाखिनो हायो मेनेजार लाखिनो हायो क'क्राझारावबो ब्रान्स दंनो माथो ए माबायदि गोसोआ सोलायखो रितुनालाय मोनथिया मा जाखौथाय मोजाङै सोङाखै आं सन्जिबाबो मोजाङै मोनथियानो आब' रनिखौसो खेबसे नायगौमोन आं दालाय नायनो होनबालाय अबाव मोननो मालाय बिसोर बावगारजोबखाबाय बिहाथ' जेबो गोसोआव गैखाला उन्दैसोखामोन थेवबो बिहामजोआ खिन्थाया होमबा रितु बिहामजोआ जोंफोरजों जेबो सोमोन्दोआनो गैला आंजों जेबो सोमोन्दोआनो गैला बेलाय मानो खिन्थानो बेफोरखौलाय नङाहाय मोजां होननानै खिन्थायाबाबो गाज्रि होननानै खिन्थाब्लाबोथ' माबा मोनसेथ' खिन्थायो मोनथिया होमबा बिबै दङ बिफा दङ होननानै मा मोनथिगौ दा रितुआबा मा होननानै खोन्थादों जोंफोर फैनाय समावथ' राजाया उन्दैयानोमोन जेबो गोसोआव गैखाया बियो खेबसे थांनो हानायबा हामगौमोन ने खेबसे नुनायमोनब्ला आब' रनिखौ बेफोरखौ साननांला आयै बेफोरलाय आरो अबाव जाबावनो माब्लाबा खाफालाव दंबा नुगोन दे बिदि होननानै आरो थांनाय लांनाय बेफोर जाला आरो बेसेबा बोसोर सिगांनो सोमोन्दो बायबाय थेवबो गोसोखाङोना आंहा फिसौला सोर फिसौलालाय आबै आयु खोनाबाय नामा बिलाय ओइ गोजाननि आलासि आबै सोर गोजाननि आलासिलाय आबै जों सिनाया नामा ओइ नोंसोर सिनाया नोंसोरनिख्रुइ ओइ बेसेबा उन्दै गथ'सो नोंसोर सिनाया थां ओइ साहा लोंनाय गिलासफोरखौ सुहैदां थां दानो खोनासिगौमोन बेथोनोबो आइ सिखिरि थांनाय दै गिलाससे लाबोनाय औ र' साला दिनैबो बाइकखौ लांलाबाय बेसे बुङो आङो आंनो नांगौ होननानै लांलाबाय दिनैबो आयै सानसेबो नांगौ बादि बुस्थु मोना बे न'आव नांगौ बुस्थुखौ माब्लाबा मोना बे न'खर मोनसेयाव मा जालायखौ बे गारिखौ आं सालायनो मोजां मोनो होननानै मिथिखागौ नोङो आं लांखायो होननानै मिथिखागौ बे गारिखौ मानो बारहुंखानो हरनांगौ बारहुंखाखौलाय मानो सालायनो होनांगौ मानो लांनो होनांगौ बे गारिखौ क्लासाव थांदों बियो माथो जाखो बाइकआनो गंनै दंखायो माथो बिखौ बियो लांबाय बे गंसेखौ सालाया मानो नोङो माखौथ' नांथाबबाय थायो गथ' गोरलै बायदि नांथाबनाय खोथा नङा आं मोजां मोननाय बुस्थुखौ मानो लांनांगौ आंनाव सोङा हौवा आं बिदा नङा नामा आंहा जेबो रेसपेक्ट गैया नामा बिदा होननानै आंनाव फंसे बाथ्रा सोंनो हाया नामा बियो माथो रेसपेक्टनि बाथ्रा फैलायखौ बेयाव मानोथो सोंनांगौ गारियानो दंखायो बाइकबो दङ कारबो दङ अबेखौबा लाना थां नोङो मा बेलाय गोरलै गथ'फोर बायदि देखायबाय थायो
गोरलै गथ'सो मोनदों नोंलाय बेबायदिनोखा दे फिसाज्ला उन्दैखौल' अनखायो नोङो बारहुंखाखौल' अनखायो आंखौ अनखाया नोङो बियो माबा मोनसे खालायबाबो बिनिल' साइड जाखायो बिल' मोजांखा आंनो गाज्रिखा माथो बिफंखौनो बेबायदि बुंबाय थायो मेगन साबाय थायो माथो जाखौ नोंसोर सानैबो आंनि फिसा आंनो जोनोम होदों नोंसोर सानैखौबो बेयावलाय मा बिखौ बांसिन अननाय बिखौ बांसिन अनि बिलाइ सानैखौबो अनो पार्सुवेलिटि खालायनो फैयो बेयाव आं जेन मिथिया बिसो गासैबो मोजां आंनो गाज्रि नोंहालाय माथो मोजां गुन्थ' दङ आखायाव सिगारेट लागासिनो दा अबावबा लोंनो थांगोन फिल्म नायहैगोन मा खालायहैगोन मा जुवा खेलेना फिल्म खेलेना मा खालायो मा मायो नोंसो मिथिगौ नोंहालाय माथो मोजां आखल दंबावो नोंनो पुरस्कार होनांगौ नामा आङो हो नोंनि आखला मोजां होननानै नों आंखौ जेब्लाबो सानफ्रोमबो बेबायदि गाज्रि खामानिल' मावनाय नुयो नों आंखौ जेब्लाबो लोंनायल' नुयो नों बेबायदि बुंबाय थानायखायनोथ' आं लोंनानै देखायो नोंनो नों आंखौ बुजिखाया नों रावखौबो बुजिखाया नों नोंखौल' सिनायो मानो बेबायदि बुङो नोङो आबा नोंखौ रायबाबोथ' आं नोंखौ अनोना नोंबो आंनि फिसा बेबो आंनि फिसा मानो बिखौ बांसिन अनो नोंखौ बांनो खम अनो आं साननाय नों साननाय बेबायदि जायो नामा बियो गथ' मानसि बे गारिखौ नांगौ जाबाय बियो कलेजाव थांबाय बेफोरखौ सानाखैना मोनथिखायो माथो बे गारिखौ आं लांखायो होननानै दे जागोन आं गाबोननिफ्राय बुंना दोनसिगोन बेखौ आदाया लांगोन नों लानांला होननानै गुबुन गंसेखौ लांगोन दे बियो आरो फैसा जोब्बाय आंना कार्डा हर आंनो मा फैसा जोबलायखौ नोंनालाय दाखालिल'सो कार्डआव 30,000 दंमोन माथो मा खालायजोबखो नोंलाय सानथामावनो फैसाखौ 30,000 सानथामाव मायबा जायो नामा एसेबां कुइसन दाखालाय फैसा हर माबोरै फैसा सानसेबोथ' अफिसाव थाङाना अफिसाव थांनो हानाय बैसो जाबायथ' नोंना नोंबो अफिसाव थांनो हाग्रा जाबाय थाङा मानो नों अफिसाव एसे खामानिफोरखौ नायनानै फै दङ होननानैनो नों फैसाखौ बेबायदि हालाबासाब बाहायबाय थागोन नामा फैसानि मुल्य बुजिया एसेबो फिसाज्ला उन्दैनोबा दा हरगौमोन नोंनि फिसाज्ला उन्दैयादि दा फरायनानै लाख थाखा खेरायगासिनो बेफोरलाय मा बेफोरखौ हिसाब लादों नोङो आंनि 30,000 थाखा फैसा माबा खरस जानायखौ दि नोङो आंखौ सोंबाय थादों है नोंना गासैबो बाथ्रायानो उल्था जा खालायबाय था अबाव थांखौ माबोरै हरो एटिएमआ सकेसाव दोङो लाना थां आंनिखौबा हिसाब लानो फैगोन मोनसे खोथा बुजिमोन आं एसेबां फैसा थानानै फैसाखौ खरसा खालायाबालाय माथो खालायगोन थैबोला लांफागोन नामा मानसिनि जिउ माने मा इन्जय जाय मानसिया इन्जय खालायनो रोङा बे मानसि नङा आं बायदि इन्जय खालामनांगौ जानांगौ लोंनांगौ आरो सानसे समाव दुब्ला थैलांनांगौ फैसा बिबा रागा जोङो फैसाफोरखौ बबेबा बिदै दोनगोन नामा बिदै दैगोन नामा फैसाया जाबाय आखाइनि जिनिससो